दिनै नैबे सनापुर गामियाव बियाबनि मिटिं आरो गहपुर सानजा गहपुरनि मिटिंआव बाथौ धोरोमनि मिटिंआव नुजाफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनना बुङोबा बिथांमोना जोबोद गाजा गोमजायै गावनि बर' हारिनि बाथौ धोरोम आंगो धोरोमखौ मोजाङै फोगोमनो थाखाय फेहेरनो थाखाय आरो अरायथा खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बिनि थाखाय आं बिथांमोन रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर थाबाय। आइजो माहारि जानानै जों धोरोमखौ माबायदि सिबियोब्ला जोङो धोरोमखौ आवगायलांहोनो हागोन बेखौ एसे फोरमायनो। जों माने आइजो माहारिनि बे माइनाव आफादखौ दाना लानानै जोङो जोबोद गोजोनदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बयबो खौसेयै जानानै अरायबो जोङो बे आफादखौ माने फोगोमगोन आरो जोबोद गोख्रोङै जोङो सामलायलांगोन आरो जोंनि खना खनला जेरावबो बाथौ धोरोमनि माइनावफोरखौ जोङो फोजाखांगोन होननानै जों सानदों आरो आंगो धोरोमनिफ्राय जानगारनानै दा थाथों आरो बे बाथौ धोरोमजोंनो जोंनि न'खर जोंनि समाज गासैखौबो जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय जों साखा-फारा खागोन। बेथ' बिराद मोजां सोंलु। दानि लाइमोनफोरखौ जों जेरै बैसोगोरा सुबुंफोरा जेरै जों धोरोमनि आफादाव नांथाबना मावदों, जोंनि लाइमोनफोरखौबो जोङो मिजिंथिदों एबा आसा फारिदों जोंनि उन उन लांफानानै जोङो आबुं सुबुं खालामनो थाखाय जोङो नाजागोन आरो। जोंनि आइजो माहारिफ्रा दानि जुगावहाय माखासे रिल्स बानायनानै भाइरेल जाबाय दं, बेनि सायाव माबायदि सांग्रांथि हरगोन? मा होनदों खोनायाखै मोजां? बेखौथ' आङो दानि बुंनो नंदोंमोन लेक्साराव, नाथाय आं बुंनाय जायाखै। होमबाबो आं नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनो सानदों जे जेनेबा बेबायदि गाज्रि सिनारि दिन्थिनायखौ जों सापर्ट खालामा। जों दुलाराय बाथौ गौथुम आरो माइनाव आफादनि जानानै आरो गागि आफाद लाइमोन आफाद जानानै जोङो बेखौ जोङो होबथागोन होननानै जों सानदों आरो जेरावखि खना खनला थानानै बेबायदि गाज्रि आखु दिन्थिदों बेखौ जों प्रतिबाद खालामगोन आरो जों होबथागोन आरो बिथांमोना जोंनि समाजनि गेजेराव निमाहा बिनांगोन जाथि हिसाबैनो आरो। जेनेबा बाथौ धोरोम आफादनि सुबुंनि मानसिया जुदि खालामदोंबा जों बाथौ धोरोम आफादनि मानसिया बेखौ निमाहा बिहोनांगोन आरो खृष्टान समाजनि धोरोमनि मानसिया जुदि खालामदोंबा बिथांमोननि समाजानो बेखौ निमाहा बिहोनांगोन। मोजां सिनारि दिन्थिनानैबो मोजां गाननानैबो जोमनानैबो सेव भेव खालामनाबो मानसिया ओंखाम जानो हायो, फैसा खामायनो हायो, नाथाय गाज्रिजोंल' हाया। बेखौ सोरनिबा फोलानायाव सोरनिबा एवथुनायाव बेबायदि खालामदोंबा बिथांमोना बुजिखांनानै समाजखौ गोग्गो खालामनो थाखाय आवगायबोथों। बाथौआरिखौ जोङो मुलुगाव गोसारहोनो थाखाय बयबो नांथाबना खामानि मावनांगोन आरो जों दा खुगाजों बुंबाय थाबाल' जाया, बेखौ लिरनाय महरावबो जोङो माबानांगोन, नाजानांगोन। गोरों लाइमोनफोरा बेखौ लिरनाय महराव धोरोम मोनसे बिजाब बहननो थाखाय जों जुजिगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि बे बाथौ सिबिसालिखौ मोजाङै लुफुंनानै लाथों गासैबो जिल्ला आरो बियाबफोरा आरो गासैबो न'खरफ्रा। बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाथौ आफादनि जानानै माइनाव आफादनि जानानै आङो आर'ज गाबदों बिथांमोना जाहाथे बे बाउसालिखौ बयबो मोजां खालामना लाथों। मानो होनना बुङोबा बे धोरोमसालिनिफ्रायसो गोबां जोङो मान सनमान खामायनो हायो, रां रुफा खामायनो हायो आरो जोंनि जाथिया माने जौगाखांनायनि थाखाय बे फैसा थाखाजोंबो खामानि मावनो हायो। बेखायनो जोङो बे सिबिसालिखौ लुथारनांगौ आरो बिदि। खुलुमबाय बड'लेण्ड निउस आरो इउनाइटेड निउसनिसिम। दुलाराय बाथौ गौथुमनि लोगोसे बिश्वनाथ जिल्ला बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय सिबिनायखौ रिपर्टार नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। दिनैनि बे गेवलां मेलाव नुजाथिफैनानै जों बेखौनो फोरमायनो सानदों, बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम, बर'नि सिनायथि, बर'नि सोदोमस्रि आरो लोगोसे बर' हारिखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों, बाथौ धोरोम सोदोमस्रिनि गेजेरजों मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय जोङो दिनै बर' हारिनो जों बेखौ सांग्रां खालामनानै जों होनो नागिरदों। थारैनो मोनसे गेरेमसा हारि जानांगौब्ला, बर' हारिया गेरेमसा हारि महरै जों सिनायथि होनांगौब्ला बेवहाय सेथि जांख्लायानो जाबाय बाथौ धोरोम। मानोना बाथौ धोरोमाव बर'नि राव दङ, थुनलाइ दङ, बर'नि आसार खान्थि दङ, बर'नि गाननाय जोमनाय दं, बर'नि
जोंहा दामनाय देनाय दङ आरो बर'नि गासैबो मोसानाय मुसुरनायफ्रा दङ आरो बर'नि जि सिनायथि बे बाथौ सिबिसालि मन्दिर बेयो बाथौ धोरोमाव दङ हिसाबै मोनसे हारिया गेरेमसा हारि महरै जे थांनानै थानांगौब्ला मा मा दोहोन नांगौ बेफोर दोहोनफोरा गासिबो बाथौ धोरोमाव दङ बे खोथाखौ दिनै फोरमायनो फैदों आरो जोंनि लाइमोनफ्रा माखासे धोरोम आरो फरायनाय बिथिङावहाय उइक जालांनो हमदों बेनि सायाव मा बुंनो सानो सार? दानि जोंनि लाइमोनफ्रा फरायनायनि बिथिङाव जि उइक जालांदों जों बेखौनो बुंनो नागिरदों बाथौ धोरोमनि गेजेरजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बाथौआरि लाइमोनफ्राबो फरायनायाव सांग्रां जानांगौ फरायनायाव गोसो होनांगौ आरो सोलोंथाइया जायखिजाया बिजोंजोंबो जों लानो हायो जायखिजाया जोङो मिडियामजों जों लानो हायो नाथाय जों हारि हिसाबै जोङो बर' मिडियामखौ जों फोथांना लाखिनांगोन बर' बिजोंखौ जों फोथांना लाखिनांगोन मानोना बर' बिजोंनि गेजेरजोंबो जोङो सोलोंथाइखौ जों लानो हागोन आरो जोङो बिनि गेजेरजों जों गोरों गोरा जानो हागोन माथ्र जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा सांग्रां नांगोन फरायनायनि बेलायाव जोङो सांग्रांथि जानांगोन आरो जोङो मोजाङै गोसो होनानै जों फरायनांगोन बिमा बिफानि जि सिमां हारिनि जि सिमां बेफोर सिमांफोरखौ जोङो जाफुंहोनांगोन आरो जोङो हाजासे जों गोसो होनानै जोङो फरायनांगोन बेखौनो आङो जोंनि गासैबो बर' हारिनि फरायसा फरायसुलिफोरखौ आङो बयखौबो फरायनायाव सांग्रां जानानै फरायनो थाखाय गोसो होनानै फरायनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय। जों माखासे गार्जेनफोरखौबो जोङो एसे दिथा होनायाव उइक नुनो मोनो सार बेनि सायाव माबाफोर मेसेज होनो सानदों? जोंनि गार्जेनफोरा दिथागिरिफोरा फरायनायाव गावबा गावनि गथ'फोरखौ जे दिथा होनायाव उइक जोङो लोरबां नुनो मोनो थारैनो नंगौ बे खोथाया जे गथ' गथायफोरखौ फरायनायाव जोबोद माने दिथा होनो रोंनांगौ सुंथानो रोंनांगौ आरो गोख्रों नोजोर होनो रोंनांगौ फुंनि मोनानि फरायनायाव नोजोर होनांगौ थि समाव गथ'फोरखौ जाहोनांगौ लोंहोनांगौ थि समाव थुखैनांगौ थि समाव फरायसालियाव थिनहरनांगौ आरो मोनाबिलियाव थि समाव आथिं आखाइ सुनानै जे इसोरखौ खुलुमनो फोरोंनांगौ आरो थि समाव लेखायाव जिरायहोनांगौ आरो फरायनायखौ माने हार्ड लेबार खालामनानै बा गोब्राब माने नाजाथाबनानै फरायनाय बे अयभासखौ गार्जेनफोरा खालामनानै होनांगौ आरो लोगोसे फरायनायखौ जाहाथे जोंनि गथ'फोरा जाहाथे फरायनायाव बा फरायनायनि जाहाथे फिथाइया जाहाथे लोरबां जाया बिनि फारसे जों मोजां फिथाइ मोननो थाखाय गार्जेनफोरा गथ'फोरखौ फरायनायाव खोब मोजां नोजोर होनांगौ आरो दिथा होनांगौ फुं मोना बेलासि माने लोगोआव थाफा खालामनानै गथ'फोरखौ मोजां फरायनायाव दिथा होनांगौ होननानै आङो साफ्रोमबो गार्जेनफोरखौ आङो खावलायहरनाय जाबाय। গহপুৰ সমষ্টিত সোনাপুৰ গাঁও পঞ্চায়তত আজি বিশেষভাৱে পূব গহপুৰ আৰু আমাৰ বিশ্বনাথ জিলা বাথৌ ধৰ্মাৱলম্বী লোকসকলে তেওঁলোকৰ 11তম 3 বছৰৰ মূৰে মূৰে 11তম যি ধৰ্মীয় সভা অনুষ্ঠিত কৰে তিনিদিনীয়া কাৰ্যসূচীৰে আজি সোনাপুৰত অনুষ্ঠিত কৰিছে। মই সকলো ভক্তপ্ৰাণ বৈষ্ণৱক সমষ্টিৰ জনপ্ৰতিনিধি হিচাপে হিয়াভৰা অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতলোকৰ ধৰ্মৰ যি প্ৰচাৰ সেই প্ৰচাৰ যাতে আৰু বহুল প্ৰচাৰিত হওক আৰু লগতে উঠি অহা প্ৰজন্মক মই এই আধ্যাত্মিকতাৰ অনুষ্ঠানত জড়িত হ'বৰ কাৰণে বিনম্ৰতাৰে আহ্বান জনাইছোঁ। যিহেতু আধ্যাত্মিকতাৰ ৰূপৰেখা আমাৰ উঠি অহা প্ৰজন্মৰ মাজত আচলতে বিয়পি পৰিব লাগিব তেতিয়াহে আমি এখন সুসংগঠিত সমাজ গঢ়িব পাৰিম আৰু এই সমাজখন গঢ়িবৰ কাৰণে যুৱ প্ৰজন্ম আধ্যাত্মিক চিন্তা চৰ্চাৰ লগত জড়িত হ'ব লাগিব তেতিয়াহে আমি সুন্দৰ মাৰ্গদৰ্শনেৰে আমি আগবাঢ়িব পাৰিম। গতিকে জ্যেষ্ঠসকল আছে আমি যুৱ প্ৰজন্মকো আহ্বান জনাইছোঁ আৰু মই এই অনুষ্ঠানৰ সফল সমাপ্তি হোৱাৰ কাৰণে প্ৰভু ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰভু বাথৌৰ ওচৰত মই সেৱা ধৰিছোঁ।